तैयारी पर जूस गिरा था और मैं दोबारा नहाने गई थी। जब तुम चने कुकर में चढ़ाकर मेरे पास आई थी तब रसोई में कौन था? बेहतर यही है कि वक्त रहते इंसान सतर्क होकर अपने जज्बात को काबू में रखकर अपने कदम पीछे हटा ले और अपनी जिंदगी को एक नई दिशा की तरफ मोड़ने की कोशिश। सिरियलनि मा डिस्टार्ब बेबान रसेयावबा सोर दंमोन बेखौसो नुवासै आंहा। बेबा सोर दंमोन ओंखाम संग्रा न'आवबा गफिसो दंमोन ना रासिसो दंमोन ला बरबाद खालामबाय मालाय सिरियल नायनायाव। हाबेन सिरियला जल्दि सिरियल लायो खालि सिरियल रियेलिटिनि जेबोखौनो नाया बिनिखायनो माथायानो दाउदै गला बायदि खलासो। होनखो नों आंखौ माथा गला होनदों नों? औ सिरियल नायबाय थाबाथाय माथा गला जायोथ' आरो। लाय नोंना बे क्राइम पेट्रलनो साबधान इन्डियानो बेफोरखौ नायनानैलाय मा गियान मोनदों नोंलाय हा? बिखुनजोखौ बोरै सावथारनांगौ, बिबनांखौ बोरै सावथारनांगौ, बिहावखौ बोरै बुथारनांगौ बेफोरखौसो नायनानै सोलोंना लादों नों। नोंलाय नोंबोसो खम ककिला मदिनि खम नामा हा? बिहामजोखौ बोरै रायखुमानांगौ, बिहामजोखौ बोरै साजा होनांगौ, मारै खामानि दिननांगौ बेफोरखौसो सोलोंनानै लाजोब्बाय सिरियल नायै नायै। आयाव आंखौसो उल्था उल्था बुंथारदों माथो बेलाय हा? गावसो साबधान इन्डिया नायनानै आदब खायदाफोरखौ सोलोंजोबना लाबाय। सोरखौ माबायदि थगायनांगौ, सोरखौ माबोरै बुद्धि साजायनांगौ नङा होनलाय? आङो सोरखौबा बुथारनांगौ, सोरखौबा साजा होनांगौ बेफोरखौ नायनानै सोलोङा मिथिबाय। साजा होग्रानिफ्राय माबोरै बारग'नांगौ बेखौसो सोलोङो आङो मिथिबाय। गुन्दा मानसिफोरनिफ्राय माबायदि बारग'नांगौ बेफोरखौ सोलोङो आं। नोंनि बायदि सास बहुनि ड्रामा नाय नाय बिहामजोखौ अयथासार खालामग्रा बेबायदि नङा आं। आयाव आंखौसो बिदि बुंदों नों हा? नोंबो मालाय खम नामा? नोंबो मालाय खम बिकुनजों नांलायफाबाय थाग्रा लाजिनाय गैया नामा नों बिकुनजोखौ बिदि नांलायनो? बिमा बिफाया मा फोरोंहरखो नोंखौ हा? बिमा बिफाया जेबो फोरोंना हराखै नामा? सब खोथाखौनो बिमा बिफाया फोरोंखाजोबनो हायो नामा? बुहुमाव इसिबां खोथा दं, खामानि दं, राव दं, बिमा बिफाया फोरोंजोबनो हाबाय बायो? जिखिनि फोरोंदों जेबो खामानिनि नङा माथो। खालि उल्था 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 बिकुनजोंसो बेबायदि नांलायो। जल्दि टिभिया जल्दि चेनेला सोलाय, आंहा दसेनि उनाव नागिन नायनांगौ। टिभिया नोंनिल' नामा? आंबो साबधान इन्डिया नायनांगौ, इनिफ्राय आंहाबो इन्डियान आइडल नायफिननांगौ। मा होनखो नों? नों इन्डियान आइडलसो नायबावगोन? आंहा नागिन नायनांगौ मिथिबाय, नागिन। आंहा इन्डियान आइडल नायनांगौ, दा साबधान इन्डिया नायग्रोनि आं। ओइ देलाय नायलाय माबायदि नायनो? नायगोन आं आंनि मेगनजों। निउस चेनेल लगाय लाइट निउस नायनो। आया आंहा नागिन नायनांगौ। मा माथो आंहा साबधान इन्डिया नायनांगौ? मोजां जागोन नामा? आंनावसो रिमटआ दङ दा। माथो रामायण महाभारतसो जाखोमालायनाय दङ टिभि रिमटनि थाखाय। नोंलाय निउसखौलाय नुगोना नुवालै? आंनि सिरियला जोबागौ माने रावबो जेबो नुवा। एसलै दे नोंसोर मा नायो बेखौनो नायनोसै आं। नागिन जासिगोन जल्दि लगाय। आंहा इन्डियान आइडल नायनांगौ। देलाय आंबो नायनि माबायदि इन्डियान आइडल नायग्रा। आंहा नागिन नायथारनांगौ। एलै साफा मोनफा नायलांबाय थानो हागोन दे। मोनसे टाइमावनो मोननै सिरियल नायजाया आफा। एडभार्टाइजफोराबो एखे होयो मोनसे टाइमावनो, बेनिखायनो मोननै सिरियल नायजाया। बादो आंनो नायथारनांगौ। आंहा सिगांनिफ्रायनो आंहा बेबायदि कफि बहु नायखायो, ककिला मदि नायखायो, नागिन नायखायो मिथिबाय। नोंसो फैनानै दा रानि जाफैबा जागोन नामा? बे न'आ आंनिबो मिथिबाय। बे न'आ आंहाबो मोन्थाय दङ ना आफा? नंगौथ' आरो थिगखौनो बुंदों, नोंहाबो मोन्थाय दं। बिहामजोनि फारसेसो जादों माथो नोंलाय हा? बिहामजो फैनायखाय दा गावनि हिनजावखौ बावबाय नोङो? बिदि नङालै बुरि, बिहामजो फिसायाबो फिसा, नोंबो नोंनि जायगायाव थिगैनो दङ। मिथिखायो आं मिथियो। बिहामजो फैनायनिफ्रायनो आंखौ बयबो सैया खालामबाय। बिफायाबो फिसालायाबो मिलायदों दे। हट मा नायनाय जादोंमोनलाय? बोरो रिमटआ हर आंनो। मा नालाय जिरायफैया नामा? गय फाथै लानानै बरायनांगौ नामा? मोटु जायो मोटु। आज पहली बार जॉन की बहन हमारे कुछ काम आई। जॉन बनेगा डॉन, जॉन मोटु की जय हो। नायनो सुखुआ बुखुआ मानो खारटुन लगायखो महाराजा? आइसके मा मोजां मोनो बे मुटुकाखौ नायनो। निउसाव लगाय। आरो नागिन लगाय नागिन। साबधान इन्डिया लगाय साबधान इन्डिया। गोदासो नाइन बानायलै बेफोरखौनो। बे मोनसे दद नारखाबाय। आंहा खारटुन नायनांगौ। सिं खारटुन नायबाय थानो लाजिया नों बोराय जालायनानै। खारटुन नायनायाव लाजियो नामा? खारटुनानो बोराय बुरैनि थायो नामा? दद बे न'आव गोसोबायदि जेबो खालामनोनो मोना आङो। साइज नायनो सुखुआ बुखुआ खारटुन लगायदों नायलां। नोंहालाय माबाफोर कमप्लेन दंबावो? लाइट निउस नायनो आं। निउस नायनो ब्रा। लगायनायसै आं। खुलुमबाय
खुलुमबाय आं थङालि बसुमतारी लाब्रा बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय दिनैनि गाहाय रादाबानो जाहैबाय सिमेन्टसापुरि दैमायाव पिकनिक जानो थांनायाव मानसिफोरा बांद्राय मैखुन फाग्लाखौ जाना लानानै खिनाय जाबाय फारसेथिं गुदुङाबो होथेबाय बिनि जाहोनाव हस्पिटालाव लांनो गोनां जादों डिब्रुगड़ हस्पिटालाव खोनानाय मथेबा डिब्रुगड़ हस्पिटालाव पिकनिक जानाय मानसिफोरा जमा जाहैनानै दङ होननानै जोंनो खौरां दैथायहरगिरिफोरा फोरमायहरो मानो होनोबा बिसोरना मैखुन फाग्ला जाना लानानै खिथुनि गुदुङानो होथेबाय आरो दा खिनो ओंखाराखै जोंनिनो बर'नि फावखुंग्रि लिपिका ब्रह्मनि खानाया गोलाव जानायलाय बिथाङा साननैसोनि उनाव खानायखौ हास'सिगोन होननानै जों मिथिनो मोन्दों आरो बेराफारसेथिं खोनानो मोन्दों हेलेना दैमारिया गावनि हाइटखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जिम लागासिनो दङ होननानै मानो होनोबा बिना हाइटआ गोजौनिफ्राय गोजौसिन जासिननायनि थाखाय बिथाङा गाहाय जानो थाखाय दासान्दि जिम लागासिनो दङ होननानै जों खोनानो मोन्दों खेमसे दैमारियाबो बांद्राय मोदोम जानायखाय गावनि मोदोमखौ खमायनो थाखाय अमा बेदरखौ गारसिगोन होननाय जों खोनानो मोन्दों बेफोरनो माबा निउस जायो नालै निउसखौ नायनोबा सिरि सिरि नायदे मा खोनाहैलायदों नामालै जों खोनायो मानो होनोबा निउस चेनेलनि खोमाफोरा बयनिबो न'खर थायो इन्जुर खोमा लगायनानै दोनखायो बेनिखायनो जों गासैबो खोथाखौनो खोनायो गोदाव सोराव नायलालां बे निउसखौ गोसोसो नायबा नायाबा था जोबनायाव गोजोननाय जासिहरनो गोसो गैयाबाबो जासिहरनांगौ जाबाय स' गोजोन्थों बायदि थङालिनि नामाबो जेरै थङालि निउसआबो थङालिलै नायलालां बिहामजो बहा दं मा जालायखो बे ओंखाम संग्रा न'मा न'आव सोर दंमोन सोर दंमोन आं दंमोन नों दंमोन आं दंमोन नों दंमोन सोर दंमोन आं खासि खालामनाय दाउला खर'नि दाउखौ सावनानै दोनबाय नों आं गैयियावनो जानानै थांबाय जाजोबाखै दे आं खावसेल'सो जादों बे खावसे खर'आलाय बहाथो गोमाखो अख्राङाव जा हाथरखि जानानै थाहैखो ना हा सिङावसो हाथफ्ला जानानै थाहैखो आं खावसेल' जादों बे खर'खौ आं खावसेखौ जायाखै आं खावसेखौ मिन्थिया आइयाव आंनि दाउ खर' सावनायखौ नों गावनो जानानै आरो खावसेखौ मिन्थिया होननानै बुंबा जागोन नामा मा नोंफ्रायलाय जेबो फोरोंना हरथारमाराखैसोना नोंखौ बोरै आंनि आइ आफानि खोथाखौ मानो लाबोबाय थायोहाय लाबोगोन जेब्लासिम नों मोजां आखु दिन्थिया अब्लासो नोंबा नोम्फानि नामखौ लाबोबाय थागोन आं गोसोसो नोंनि कर'ना भाइरासनि उनाव सोरबा भाइरास दंबावो होनबा बे नोंनो गोसोम सोम मोखांखौबो जि देलायनानै दाफबनानै गुफुर खालामनानै लाबाय बेफोरनो नोंना आखला नोंखौलाय सोर हौवा नायबावनो थाखाय एफा देलायदों नोंलाय एसेबां गुफुर जालायनानै देलायनाय सोर हौवाया फसायबावगोन नोंखौ बेबायदि देलायनो लाजिया नामा नों बिहामजो जानानै बिदि देलायनो बिहामजोफोरा देलायनो मोना नामा बिहामजोफोरनि खामानिया ओंखाम ओंख्रि संनाय न'आवसो मिथिबाय थोरसि लथा सुनायावसो बेफोरबायदि पाउडार सुनु फोननाया नङा मिथिबाय देलायनाय नङा गोदोनि दिना गैला मिथिबाय दानि दिना सोलायबाय गोदोनि बायदि गैला गावनि गोसो बायदि थानो मोनसै दानिया मा बिहामजो मा बुरिबोलाय गासिबो देलायनो मोनो नोंबो देलाय आरो सिं देलायनोनो बिहाव दं बिखुनजो दं लाजिनाय गैला पाउडार सुनु लबिस्टिक फोननानै हाजि हुजि मिनिनानै देखायबाय थानो आंखौ बांद्राय खोथा बुंनांला मिथिबाय आं मावनांगौ खिनिखौ मावखायो आयौ जोंफोरा गोदो नोंसोरबायदि खुगा नङामोन मिथिबाय बिहाव बिखुनजोखौ जों सिबियोमोन बिहाव बिखुनजोनि खोथा फंसेबो बारामोन खोथा गोरा बुंनायथ' गोजाननि बाथ्रा जों गंलायनासो थायोमोन मिथिबाय मा जालायबाय थायोलै लासिं मानसिफ्रा खोनाहैलायनाय आयौ लाजि लाबो नामालै नोंसोरलाय बे हिनजावनि आखलखौनो नाय माबायदि उल्था बिखुनजोजों माथो बिसो आंखौ रायबाय थायो नंनायनि नङिनि मोजां आखल दिन्थिबालाय नोंखौलाय माथो रायनो आंलाय नोंसोर सानैबो एसेबो नायनो हालायथारा नामा आयौ एफा नांलायो गामिनि मानसिफ्रा खोनाबा थेमा नायलायलायनायाव नोंसोर सानैनि खोथाखौसो रायलायगोन मिथिबाय बैसा सानैजों जि नांलायोनो होननानै नोंसोर मोजां मोनथारो नामालै नोंसोरनि खोथाखौ सोरबा थेमा नायलायनायाव रायलायनायखौ गामियाव दा लामा जिरायबा लामा थाबायलांबा नोंसोर सानैनि खोथाखौसो रायलायगोन मिथिबाय बिखुनजोआबो बिनो बिहामजोआबो बिनो होननानै बैसोर खुगा मोननै हिनजावफोरखौसो चान्स होनाय जागोन मिथिबायना बांद्राय बिदि नांलायलायबाय थायोबा खारगारगोनलां नङाबा गोदान सानैसो लाना फैबावगोनलां आज मैं ऊपर आसमां नीचे आज मैं आगे जमाना है पीछे ओइ बबे गोजौआव बिरलांगासिनो गाहायाव फैफिन मा सानथला खाफाल जिला आंनि खुसिखौ नुनानै हजम जाथाराखै नामा नोंहा स्वाद बांद्राय खुसि जाबा गावनिनो नोजोर नाङोनो मिथिबाय आंनि अनजाथाव फैनो दुमफाव आंनि अनजाथाव आंखौ लोगो हमनो बेबाथ' बांसिनसो झामेलालै दुमफाव माने प्रब्लेम खबरदार सानथला खाफाल जिला आंनि दुमफावनि बागै आं फंसेबो नेगेटिभ खोथा खोनासंनो गोसो गैया मिथिबाय बमल थांबाव आले मा राजा खावलाया साइकेलनि फाम थांनाय बायदि फुस थांबाय माथो
लेथालै लेथा मा होनना बुंनो बिखुनजो बिहामजो जिबायदि नांलायलाय आयौ थोद रोंलालां हाबा जानो होननानै आथिं थोंसेजों बाज्ल'बाय थानाया दालाय बमब्र खुसि मोनदों नामा नों हा खुसि मोनदों आंलाय मानो खुसि मोननांगौ ब्रा थाब हाबा जानायखौसो बुंदों दा आंलाय बमरुआथ' गावाथ' थालिर बिफांसो गायजायोनो साला खालि थालिर बिफां नंनायनि नङिनि थालिर बिफां बेनिखायनो आबादखौनो पुरा गैयासो खालामसै आं थालिर बिफांखौ साला जोंफोरबायदि सिंगोल सेंग्राखौ सिगियो माथो अमा बिमा मासे लांखब थाबायना फैगासिनो दङ नोंनि बे लुदुर गेगे मोदोमखौ लानानै साइज गैया बाइज गैया देखायबाय थानो लाजिला नामा साइज गैया बाइज गैया देखायबाय थानो लाजिला नामा अमारा जा दाउला फेरा साला नों आंखौ बुंदों ना आंखौसो बुंदों नों औ आं लुदुर गे ओमफ्राय मा जाखो ना आं नोंनि थार जादों नोंनि जानानैसो बुंदों नामा आं नोंखौलाय मा होनलायखो आंलाय बर' मेथाइ खनदों दा लोदोखाय देहायाव नांबाय नोंनाव आंथ' मेथाइसो खनदों अमारा जा नैबे दुमफावसो मिथिबाय सोरखौ बेल बनायनो फैदों नोंलाय दाबायदियाव हुलाबारि जिबौखौ एनाकन्दा जिबौखौ फोथायजागोन थेवबो नोंखौ फोथायजानाय नङा मिथिबाय अमारा जा जाबाय दे होमबालाय बे बिबार फुख्ला लानानैलाय बहालाय भेलेन्टाइन दे मानायहैनो नागिरखोबा नोंलाय दुमफाव आंनि गोसो बहा थांगोन बहा थाङा नोंनो आं नोंनि सोंनायनि फिननायखौ मा दरखारनो मा दरखारनो नोंजोंबाथ' एकदम खैरोम दैरोम मानसिनो गोखैसो खोमा साखि नायदो अब्लालाय गोखै ना गोखा ना गोदै ना गोबाब ओइ सन्थला हामगौ नामा खाफाला जेरै जिला खुगायाबो बिदिनो जिलासो खोमा जिलाखायनो बबेथिं मा बुंनांगौ बबेथिं मा बुंना जेबो मिन्थिया लागाम गैयै खुगाखायनो बारा स' फैनाय बायदि रावफोराबो बिदिनो फैयो दे गलतिसो मिस्टेक दुमफाव सोर सेंग्राया होखो बा सोर सेंग्रानो हैनो नागिरखो नोंलाय बे फुस्ला बिबारखौलाय दरखार नांदां नोंनो खोन्थानो नोंनि थार जाखादों आं नोंनि सोंनायनि फिननाय होबाय थानो दे धार जायाखैबालाय दिनै जाथ'दो ओमफ्राय खोन्थादो दे मानि थाखाय बे बिबार आरो फुस्ला बे नों अमारा दाउला साला बमब्र बे बिबार फुस्लाखौ मानो हरा नों आंनो मानो हरा आं हरदों बमब्र नों हराखैबा बे फुस्ला बे बिबारा आंनि न'आव आंनि रुमाव थाबाय थांदों नामा हारसिंनो आं माथो गोसोआव गैयालै आं हराखैलै आं गोसोआव गैयालै नोंनो बिदि बिबार बायना फुस्ला बायनानै हरनाय गोसोआव थानो नों बमब्र गाव होफैनाय अमाखौ गावनो देथारनाय जाफिनो ओमफ्राय सिनायाखै होनबावो नोंखौलाय माथो फोथायजानो नोंसोर अमा राजा आरो नों एखे थालिनि चट्टि बट्टिसो मिथिबाय सानैबो एखे नोंसोरो खिया देनां गवा जाबा गोरा जालायबाथाय एरख'लायबाय था सानैजों आंलाय मा जालायखो नों अमा राजा गेजेराव जेबो नाङा बमब्र नों आंखौ बुरखायनायदों फुस्ला होनानै बिबार होनानै नैबे दुमफाया लहा गोसोसो जाबाय मिथिबाय जानला मानला ओरैनो नों बुंबानो गलिगोन बे नङा आं हराखैलै दुमफाव नों हराखैबा ओरैनो मोसा आंनि रुमाव मोनहैयाखैथ' बे बुस्थुफोरा नोंनि गिफ्टखौ थैना थांनोसैबाबो लाया आं लाफिनलायो गिफ्ट होबा होनानै बेखौबो नों लाफिनखागौमोन उनाव बेनिखायनो नाङा आङो बेनिखायनो होफैखाबाय आं नोंनो दिनै ला नोंनि गिफ्टआ हायोबा गोदनायाव आलायनानै ला आं हराखैलै जाम्बि थगायलायबावो जायगायावनो आं थानायाव आंनि सिगाङावनो थगायबावो आंनि उनावबाथ' आरो मा थगायो इसोरासो मिथिसिगौ लावदुमा ओरैनो लांदों नों हराबा ओरैनो हैदों आंनो बियो नैबे दुम्फाखौ इसिबां इजि नङाथ' बेबायदि खुसोनानै आंनि गोसोखौ बुरखायफिनना मोननो ओमफ्राय बे लावदुमालाय बे आंनि नामखौ लानानै मानो दुम्फाखौ बिदि थगायहैखोब्रा बेलाय मिन्थियालै बे थफिराम लावदुमाबो मा आखल खिथिनाय जायो वेट थारमाने बियो सोमसिखौसो प्रप'ज खालामनानै थाङाखैथ' दामना फैनि एसे खाम दामनाय धल दामनाय खावां दामनायफोरबायदि मालाय सुबकाम में देर किस बात की खांख्राइ बिखंखौ बोरै ख्रेब देख्रुबो बेबायदि बिनि हारखौबो देख्रुबजोबना फैनांगौ थौ साला आं थानायाव सोमसिखौ नोजोर होग्रा बियो आंना खुगायाल' सलिया आथिं आखाइ सलिजोबगोन थौ लागावहैनोसै बे लावदुमखौ सोर बुलाय थैलाय मिन्थियालै आंहा लोंनो मोनबा जानो मोनबानो जाबाय ना रायजोफोर पार्टनि उननि एपिसोडखौ नायनो थाखाय नोंथांमोना नेथ'दो जों थाबैनो भिडिअखौ लाबोफिनगोन आरो जाय बिथांमोना आंखौ मोजां मोनो अन्नानै लाब्रा बड' कार्टुन चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे